खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान आपडेट चेनेलाव दिनै भिडिअआ जोबोद इन्टारेस्ट जागोन आरो लोगोसे जोबोद इम्पर्टेन्ट जायफ्रा बेंक एकाउन्ट खुलिनानै मबाइल नाम्बारा बेंक एकाउन्टजों लिंक दङ नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय आरो जायफ्रा पेटिएम खुलिनो गोसो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायथारबानो जाबाय आं नोंथांमोननो शेयार खालामगोन जोङो गावनि मबाइलावनो माबोरै पेटिएमखौ खुलिना लानो हायो आरो पेटिएमजों मा खामानि मावनो हायो आं नोंथांमोननोबो एसे फोरमायनानै होगोन थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय मोजाङै क्लियार खोन्थागोन अब्ला लोगोफोर नोंसोर भिडिअखौ नायबानो जाबाय पेटिएमआ मा बेलाय होननानै नोंथांमोना गोबां साननो हागौ पेटिएमआ जोंनि बे फैसा ट्रेन्सफार खालामग्रा मबाइलजों ट्रेन्सफार खालामनो हायो जोङो पेटिएमखौ मबाइलाव डाउनलड खालामनानै लाब्ला आरो लोगोसे कम्पिउटार आरो लेपटपआव जोङो बे पेटिएमखौ डाउनलड खालामना लाबा जोङो बे पेटिएमजों जोङो गावनि बेंकनिफ्राय जोङो गुबुन बेंकआव जोङो फैसाखौ ट्रेन्सफार खालामनानै हरनो हायो बिनि थाखाय जोंनि थाखाय बियो पेटिएमआ जोबोद मोजां सुबिदा मबाइलजोंबो हायो बिनिखायनो नोंसोरो जायफ्रा पेटिएम खुलिना लानो गोसो गावनि मबाइलाव नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायजोबानो जाबाय आं नोंथांमोननो फुल प्रसेस खोन्थागोन नोंथांमोना फारसेनिफ्राय क्लियारै नायबानो जाबाय जोंहा बेयाव पेटिएम खुलिनो थाखाय गुबुन गुबुन बेंकनि गोनांथि गैया जोंहा जा मबाइल नाम्बारा बेंकजों लिंक दं जोङो बे बेंकखौनो जोङो पेटिएम खुलिनो हागोन अब्ला नोंसोर भिडिअखौ नायलांबानो जाबाय आं दिनै नोंथांमोननो फारसेनिफ्राय मोजाङै क्लियार खोन्थागोन अब्ला नोंसोरो पेटिएमखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंसोरो प्ले स्ट'राव थांबानो जाबाय प्ले स्ट'रखौ अपेन खालामदो बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय बेयाव दङ पेटिएम बेखौ नोंसोरो इनस्टल खालामबानो जाबाय इनस्टलाव खनसे थुनानै होदो अब्ला बेयो इनस्टल जागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आं फारसेनिफ्राय नोंथांमोननो मोजाङै खोन्थानो नाजागोन बेनिफ्राय बेफोरबायदि पेज ओंखारगोन बेयाव अपेन ओंखारगोन बे अपेनाव खनसे थुनानै होबानो जाबाय नायबानो जाबाय भिडिअखौ आं लास्टआव फंनैसो बाथ्रा बुंगोन बेयाव नायबानो जाबाय नों बेयाव मबाइल नाम्बार होनांगौ नोंनि बे मबाइल नाम्बारा बबे बेंकजों लिंक दं बे मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय नोंसोरो बेयाव बेंकजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ होनांगोन बेयाव बेंकजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय अब्ला आंबो होनसै नोंसोरबो होबानो जाबाय बेनिफ्राय आङो मबाइल नाम्बारखौ होबाय बिनि उनाव राइटआव थुबाय बिनिफ्राय बेफोरबायदि पेज खेवगोन बेयाव नोंसोरो कन्टिनिउआव थुनानै होबानो जाबाय बिनिफ्राय एलाउआव थुनानै होबानो जाबाय बेफोरबायदि ओंखारफैगोन नोंसोरबो एलाउआव थुनानै होबानो जाबाय आरो एलाउआव थुनानै होबावदो नायबानो जाबाय बेयाव बे अटिपि नाम्बार हारसिंनो अट'मेटिक जागोन बेनिफ्राय बेयाव अटिपि नाम्बारखौ होखांनानै बेफोरबायदि पेज खेवगोन बेयाव नायबानो जाबाय स्किपआव थुनानै होबानो जाबाय नोंसोर खनसे बिनिफ्राय पेटिएमनि बेफोरबायदि पेजआ ओंखारफैगोन बेयाव नायबानो जाबाय बेलेन्स एन्ड हिस्ट'रि बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय बिनिफ्राय नाय बेयाव बेंकआ ओंखारफैगोन बबे बबे बेंकआ लिंक दं बिनिफ्राय नोङो एड खालामनांगोन बेंकखौ नोङो पेटिएम खुलिगोनखौ बेखौ एड खालामनो थाखाय बेयाव दङ इउपिआइ सेटिंस बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय नायजोबथार आं लास्टआव फंनैसो बाथ्रा बुंगोन बिनिफ्राय आंना बेंकआ मोननै बेयाव ओंखारफैबाय नायबानो जाबाय बेयाव नायबानो जाबाय बेयाव आङो दा बेंक मोनसे रिमुभ खालामनानै होगोन बिनिफ्राय एड खालामनानै होफिननानै नोंथांमोननो खोन्थानानै होगोन आङो बेयाव दङ लिरनाय दङ एड एनदार बेंक एकाउन्ट बेयाव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय बेनिफ्राय नोंसोरो बे एड एनदार बेंक एकाउन्टआव थुखांनायनि उनाव नोंसोरो नायबानो जाबाय बेयाव बेफोरबायदि पेज खेवगोन बेयाव दङ इन्टार दा बेंक नेम बेयाव नोंसोरो बेंकनि नामखौ बोबानो जाबाय बबे मोनसेखौ नोङो पेटिएम खुलिनो बेखौ बोबानो जाबाय बेयाव बेंकजों जेबो खोथा गैया नोंना जिखुनु बेंकआ मबाइल नाम्बारजों लिंक जानांगौ अब्लानो नोंसोरो पेटिएम खुलिनो हायो फनपे गुगोल पे गासैखौबो नोंसोरो खुलिनो हायो बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव नोंसोरो इन्टार दा बेंक नेमाव नोंसोर सार्च खालामदो बिनिफ्राय आङो फिन' बेंकखौ आङो बेयाव पेटिएम खुलिगोन बेखौ आं फिन'खौ बोनोसै अब्ला आङो बेयाव फिन' सार्च खालामबाय बिनि उनाव बेयाव नुबाय नोंसोरो फिन' पेमेन्ट बेंक बेयाव नोंसोर खनसे थुनानै होदो नायबानो जाबाय अब्ला बियो बेफोरबायदि पेज खेवगोन बेयाव ओंखारबाय फिन' पेमेन्ट बेंक बे गाहायाव ओंखारबाय बेयाव नायबानो जाबाय आङो दा नोंथांमोननो एड खालामना खोन्थाबाय बिनिफ्राय नोंसोरो बेयाव पिन दोननांगोन पिन दोननो थाखाय नोंसोरो बेयाव नोंसिना ओंखारखागोन निउ पिन बिनिफ्राय आंना दा सिगां दोनखानाय नालाय बेयाव आंना दा ओंखारदों चेन्ज पिन बेयाव आं दा थुबाथाय नोंसोर नुनाय नङा बेयाव खोमसि जागोन नायबानो जाबाय आं थुना खोन्थाबाय दा नोंसोर बेयाव नुनाय नङा आं स्क्रिनाव होगोन नोंसोर नायबानो जाबाय जों जिखुनु जोङो फनपे पेटिएम जों बेंकनि बारै जोङो भिडिअ बानायबा जोंना बेयाव स्क्रिनाव जोङो गोनां पिन बायदिसिना जोङो फनपे बा गुगोल पे फोरनिया बेयाव नुजाया स्क्रिनशटबो खालामजाया बिनि थाखाय आं नोंसोरनो दहायनि भिडिअखौ आं नोंसोरनो आखाइजों हमनानै भिडिअ खालामनानै नोंथांमोननो खोन्थादोंमोन बिनिफ्राय नोंसोर नायबानो जाबाय नोंसोरो बेयाव पिनखौ दोनबानो जाबाय
नों जेब्ला पिन दोननो नागिरो अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन बेयाव नायबानो जाबाय नोंसोरो बेयाव एटिएम कार्डनि लास्टनि 6था नाम्बारखौ बेयाव होदो बेनिफ्राय नोंनि बे एटिएम कार्डनि बे सनखौ बेयाव होबानो जाबाय एक्सपायार जानो गोनाङा भेलिडिटि डेटआव होबानो जाबाय बेनिफ्राय नोंसोरो प्रसिडआव थुनानै होबानो जाबाय अब्लानो नोंसोरो पिन दोननो मोनसिगोन बे पिन पेमेन्ट बेंकआव नोंसोरो 4 डिजिटनि पिन दोननो मोनो बेयाव नायबानो जाबाय बेयाव लिरखानाय दङ क्रिएट 4 डिजिट इउपिआई पिन बेयाव नोङो 4 डिजिटनि पिन दोननांगोन जोङो बे 4 डिजिट पिनखौ होबासो जोङो रिचार्जबो सोनो हायो आरो लोगोसे गुबुन बेंकआव जोङो फैसाबो ट्रेन्सफार खालामनो हायो एकाउन्टआव मबाइलजों बेनिखायनो नोङो बे 4 डिजिटनि पिनखौ नोङो गोसोआव लाबानो जाबाय जोङो जेब्ला रिचार्ज सोनो नागिरो अब्लाना जोङो बे 4 डिजिटनि पिनखौ जोङो थुनानै होनांगौ अब्लासो जोंना बे रिचार्जआ हाबो बेलेग बेंकफोरखौबो नोंसोरो पेटिएम खुलिनो गोसो दंब्ला नोंसोर बेफोरबायदिनो खुलिबानो जाबाय बेफोरबायदिनो प्रसेसा एखे बिनिफ्राय बिनि 4 डिजिट बे आं दा खोन्थादों बेयाव फिनो पेमेन्ट बेंकना 4 डिजिट पिन दोननांगौ बेनिफ्राय स्टेटना 6 डिजिट पिन दोननांगौ बिदिनो गुबुन गुबुन डिजिटनि पिन दोननांगौ बबेबा 6था बबेबा 7था नोंसोरो जेसेबां बेयाव बियो बेफोरबायदि पिन दोनबानो जाबाय बिनिफ्राय नोंसोर गोसोआव लाबानो जाबाय अब्लासो नोंसोर रिचार्ज फैसा सोनो हागोन गुबुननोबो आरो गावबो सोना लानो हागोन मबाइलजों अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना आं बेखौनो शेयार खालामनो होनना फैदों आं बेयावनो बे भिडिअआवनो आङो माखासे भिडिअ रेकर्डबो खालामनानै होनाय जाबाय मानो होनोब्ला पेटिएम फनपे खुलिबाथाय जोंना स्क्रिन रेकर्ड जाया आरो लोगोसे स्क्रिन शट जाया बिनि थाखायनो आं नोंसोरनो भिडिअ रेकर्ड खालामनानै होनाय जाबाय नैबे भिडिअनि गेजेराव अब्लाबो नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामदो आरो माबाफोर बुजियाखैबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनानै सोंहरनो हागोन